खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी सुस्मिता बसुमतारी बिथाङा सोमोनांथावै गावनि रुम भारा थानाय खथायाव जिउ जोबनानै थानाय एबा गावखौनो फोजोबना लानाय थासारियाव जा बोखांना मोननाय बे जाथायखौ लानानै रायजो नाङैनो सावरायनाया सोलिगासिनो दं आरो दासिमबो सोलिबाय दं। दिनैनि समाव जोंनि लाइमोनफोरा बेसेबां सांग्रां आरो सुस्मिता बसुमतारी बिथाङा जे गिबि जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि जादों बेल' नङा। थांनाय गोलाव समनिफ्रायनो बर'नि अनगायै गुबुन सेंग्राफोरजों मोजां मोनलायनाय जुलि जालायनाय बेफोरबायदि थासारियाव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानायखौ जों नुबोगासिनो आरो नोंथांमोनाबो नुबोगासिनो दङ। बेखौ लानानैनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि अबित नार्जारी बिथाङा गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंदों। बिथाङा फोरमायदों दि बर'नि अनगायै जों गुबुन हारिखौ माब्लाबाबो रावखौबो फोथायजोबनो हाया एबा फोथायनो हाया। बर' हारिनि सिख्लाफोरा गुबुन हारिजों हाबा जाखांनायनि उनावनो जे दिनैसिम माब्लाबाबो सुखु गोजोनै रायजो जानाय नुफेराखै। थारैनो दिनैनि समाव बे बाथ्राखौ सैथो होनना बुंनांगोन। 100% नङाब्लाबो जोंनि बर' सिख्लाफ्रा जुदि गुबुन हारिनि सेंग्राफोरजों जुलि जाखांनानै मालाब्लाबो अराय गोजोन खौसेथि एबा गोजोन थासारिजों संसार जानायखौ जों नुफेराखै। जोबथायाव मायाबा नङा मायाबा मोनसे जाथाय जानानै गारलायनाय जायो, बुथारलायनाय जायो, बेफोरबायदि जों गोबां नुना मोन्दों। बेखौ लानानैनो अबित नार्जारी बिथाङा गोबां मानि बाथ्रा फोरमायदों। दिनैनि समाव जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोराल' सांग्रां जानांगौ बे नङा। दिनैनि समाव जोंनि लाइमोनफोरजों लोगोसे लाइमोन सिख्लाफोरजों लोगोसे लाइमोन सेंग्राफ्राबो गोबां सांग्रांथि जाबोनो गोनां सम जाबाय होनना बुंदों। जों जेरावखि थाया मानो जों साफ्रोमबो जोंनि बर' माहारिबादखौ लानानै जों फरायहैनांगोन, थाहैनांगोन, साख्रि मावहैनांगोन। जोंनि इज्जोमखौ लानानैसो जों थांनानै थायोब्ला एबा थाहैब्ला एबा थांखिसिम थांबाय थायोब्ला एबा खामानि मावब्ला अब्ला जोंखौ गुबुन हारिया माब्लाबाबो बेफोरबायदि नाख्रेबनो हाया, बेफोरबायदि जाथायाव खोख्लैनो हाया होननानै बे समाव बाथ्रा बुंदों। जों जेरावखि थाङा मानो जों बर' हारिनि माहारिबादखौ लानानै थांनांगोन, थाहैनांगोन। जोंनि इज्जोमखौ लानानै जों खामानि मावलांनांगोन होननानै बाथ्रा बुंदों। दिनैनि समाव गोलाव समनिफ्रायनो जोंनि बर' लाइमोन सिख्लाफ्रा गुबुन हारिजों जुलि जाहैनायनि उनाव माब्लाबाबो अराय गोजोन एबा बर' हारिनि सिख्लाफ्रा गुबुन हारिजों हाबा जाखांनायनि उनाव दिनैसिम माब्लाबाबो सुखु गोजोनै संसार जानायखौ जों नुफेराखै। बेफोरबायदि गोबां मानि बाथ्रा बुंदों अबित नार्जारी बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों बेखायनो समाजाव गोबां बड'फा मिशन फर सास्टेनेबल साइन्सखौ लानानै जों हाबाफारिफोर लाबोनाय जादों आरो जाय गामि जाय ओनसोल जाय दिथागिरिफ्रा जोंनि एबसुआ मिशन लानानै खामानि मावबोनाय जि बड'फा मिशन फर सास्टेनेबल साइन्सखौ लानानै जों बेयाव गुवारै सावरायनाय जायो। जिहेतु बेखायनो बै बिमा बिफाफ्रा दिथागिरिफ्रा फरायसाफ्रा लाइमोनफ्रा जाय बिथांमोना बाहागो लायो जे बिथांमोना बयबो दिनै इज्जिमनि फारसे जोबोद सांग्रां, माहारिबादनि फारसे जोबोद सांग्रां। दा बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिबादखौ बिथा खालामनानै जोङो गोबां खामानि मावबाय। 2023 मायथाइयाव जोङो माहारिबादखौ बिथा खालामनानै जोङो पर्बत जरानिफ्राय जागायनानै जोङो नै 5/9सिम बरसलासिम जोङो बाइक रेलिबो खालामबाय। बैफोर गेदेरथार मिशन आरो भिजनफोरखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों। दा मैया दाख्लै सुस्मिता बसुमतारिया नै दाख्लै 10 जुन खालि थैबाय, बियो बुथारजादों। दा गुबुन मोनसेया जाबाय बेबायदि जाथाया दिनै संकस सदिया आरो ओरै सराइदेउनिफ्राय जागायनानै धुबुरी जिल्लासिम खालि बर'फोरनि सायाव जाबाय थादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा लाइमोनफोरखौ जोबोद सांग्रां जाजोबनायखौ लुबैदों। बेयाव खालि हिनजावसाफ्राल' सांग्रां जानांगौ बेबायदि नङा, गोबां बर' सेंग्रा लाइमोनफ्राबो हौवासाफ्राबो बेयाव सांग्रां जानांगौनि गोनांथि दं। मानो होननानै बुङोब्ला बर'नि अनगायै गुबुन हारिखौ जोङो रावखौबो फोथायनो हाया। मानोना बर' हारिनि हिनजाव मानसिफ्रा सिख्लाफ्रा गुबुन हारिजों हाबा जाखांनायनि उनाव दिनैसिम मालाबाबो सुख सान्थि रायजो जानो मोनफेराखै। बेबायदिनो दिनैनिफ्राय 4-5 बोसोरनि सिगाङावबो गणेशगुरियाव सासे असमिया हारिनि सासे गुसामिना दास ना देखा बेखौ आं बावबाय, नाथाय बै बिथांमोनाबो बै न'खरसे बै सासे सुबुङा बर' हिनजावखौ हाबा जानायनि उनाव बोसोरथाम बोसोरब्रैनि उनाव गावनि हिनजावनि गोदोनाखौ थबस्र' दानस'नानै बियो खर'खौ लानानै आंनि बुंनाया जुदि गोरोन्थि जायाब्ला बे गणेशगुरिनि पुलिस थानायाव बिथाङा सारेन्डार जाफैदों। आरो बेबायदिनो गोबां जाथाय जादों। जोंनि सनितपुर जिल्लायाव दिनैनिफ्राय 2 बोसोर सिगाङाव मनालिसा बर' होननाय सासे हिनजावसाखौबो तेजपुराव बुथारनाय जादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लाइमोनफोरसिम दिनै बेखौनो गले गले बुंगोन जे जोङो
गुबुननि गोदै गोदै रावाव जों मालाबाबो जोङो गोजावनाङा गुबुना मोजां मोजां नोंनो सिमां होनायफोरखौ जों मालाबाबो एक्सेप्ट खालामनाङा दा बेखायनो दुलाराय बर' फरायसाफोरा आथिखालनि लाइमोनफोरखौ जों इजिन फारसे जोबोद सांग्रां जाजानायखौ लुबैयो जों जातिथाबाद सानस्रिखौ जोङो आवगायनानै जुदि लानानै थांनो हायाब्ला जोङो गुबुन हारिनि जि आथिखालनि थासारियाव जायखौ बर' हारिनि सुबुंफोरा दिनै फेस जानांबाय थादों जों बिनिफ्रायबो उदां जानो हाया बेनिखायनो दुलाराय बर' फरायसाफोरा दिनै लाइमोनफोरखौ दिनै खावलायगोन बे हिनजावसायानो जा हौवासायानो जा जे बेनो फैबाय थानाय समाव जोङो बर' माहारिबादखौ लानानै जेरावखि थाया नोङो गुवाहाटियाव फराय केलकातायाव फराय दिल्लीयाव फराय मुम्बाइआव फराय आमेरिकायाव थांनानै नोंथाङा फराया मानो खिन्थु जोंनि इजिमखौ लानानै जोङो थाङोब्लानो बै गुबुननि फाव फान्दायनिफ्राय जोङो रैखाथि गोनां जागोन दा बेखायनो दिनैनि थासारियाव बे सुस्मिता बसुमतारी मनालिसा बर' आरो गोबां जाथाय जानायनिफ्रायनो जों मोनसे लेसन लानांगोन जाहाथे फैबाय थानाय समाव उन जोलैनि जोंनि गथ'फ्रा जाहाथे आरोबाव जोङो बिथांमोननि जोङो लाब जेहादल' नङा बेयाव लाब गुबुन गुबुननि जि मिसल लानानै खामानि मावनायाव जाहाथे जों बेयाव बारस'नानै जों थैया गोनां जायोब्ला नांगौबा लाइमोनफ्रा आलादा रायजो सोरजिनांगौनि थाखाय बर' हारिखौ मोनसे गोजौ मोनसे थाखोआव लाबोनांगौनि थाखाय सेक्रिफाइस खालामनांगौनि थाखाय बिथांमोना जाहाथे जोंनि बर' हारिखौ गायसननायाव जाहाथे बयबो मदद होगोन बेबायदि सोरनिबा लाबाव गोलैनानै सोरनिबा मोजां मोननायाव गोलैनानै सोरनिबा नोङो बायदिसिना गुबुन गुबुन थासारियाव गोलैनानै जाहाथे गावनि जिउखौ फेलें खालामनानै लाया